हाबगोन आदा हाबगोन गारिया हाबो दायो जोङो बिबार मावनाय हाबाफारियाव आफादनि बारग' आफादगिरि आरो थुनलाइगिरि ब्रजेन कुमार ब्रह्म बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय दिनै अरायनि थाखाय बिदाय लाखिगोन। दा बिथांनि बे रुंसारि जानाय दुब्लियाव बिथांखौ बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव बिबार बावजेननानै मान बावगोन। बिथांखौ मान बावग्रोनो थाखाय आं खावलायबाय। बेयाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय। बेनि उनावनो जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरनिफ्राय बिथांनिसिम सिगांनो मान बावनाय जागोन। आफादनि आफादगिरि सोरां बर' सार बिथांनि उनावनो आफादनि बारग' आफादगिरि पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म सार बिथांखौ खावलायनाय जाबाय। बेनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिबार बावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांखौ खावलायनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि राज्यो सभानि बारग' एमपि मानागोदोर इउजि ब्रह्म बिथांखौबो बिबार बावजेननो थाखाय आं खावलायबाय। बेनि उनाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आइजो अनसाय आफादनि जानानै बिबार बावगोन। बिथांखौ बिबार बावनो थाखाय आं खावलायबाय। बिथां फुलनि ब्रह्म दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिथांखौ बिबार बावनो थाखाय आं खावलायबाय। बेनि उनावनो अल बड' प्राइमारि टिचार एसोसिएशन नि बाहागो लानो थाखाय खावलायबाय। रबि शंकर बरगयारि डाइरेक्टर एडुकेशन बिटिसि बिथांखौ बिबार बावनो थाखाय खावलायबाय।